Mana? बाथ्रा 1974 मायथाइयाव जोंनि बे ककेला बिजिफोर बा एक नं बिजिफोरा जोनोम मोन्दों। दिनै आबौ गैला आबै गैला आइ आफा गैला थैलांजोब्बाय। बै समनिफ्रायनो गामि जाजेननायनिफ्रायनो दिनैसिम नैबे दै ककेला मरा ककेला दै बे दैखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय बा रायजो सरकारनिफ्राय जोङो दिनैसिम जेबो सेंसन मोनफेराखै। जोबोद खस्थ'आव जोङो माने गोग्लैनानै दङ। बोसोरसेयाव खननै खनथाम मावनांगौ जायो। नै दाखालि बावैसो दैज्लांनि सिगां मावदोंमोन आरो दा नै महलय खाथियावनो बायजोबलायबाय। दिनै गामिया ज' ओंखारनानै समदान खालामदों मावदों उफाय गैया। दुखुनांथाव बाथ्राया ओरै माने ककेला सेन्टाराव जोंहा मोनसे एमइ स्कुल हाइ स्कुल दङ, एलपि स्कुल दङ। बेयाव थांनो थाखाय गथ'फ्रा जोबोद जारला आरो हाथाय बाजार मोनसे बिराद गिदिर मोनसे हाथाय दङ। बे हाथाय बाजाराव जोंनि गामियाव गायनानै मोननाय मैगं थाइगं फानहैनो थाखाय माइ माइरं फाननो थाखाय जोबोद जारला जाबाय थायो। आरो गुफुराव थांनाय हस्पिटालाव थांनाय बिदिनो गोजान गोजानाव थांनायाव जोंना बेनोमोन मेन लामाया। बे गामिजों माथ्र एक नं बिजिफोर गामिल' थाबाया। बेयाव ओरैहाय ओरै सनाजुलि 2 नम्बर बिजिफोर 1 नम्बर बिजिफोर थुरिबारि गोबां माने ओरै खोलानि साइड आरो जोंनि बे अरुणाचलजों फैनानै ओरै गुफुर फारसे थांनांगौ जायो। आरो बे हाथायाव माने गोबां माल फाननाय बायनाय जायो। नाथाय बे दालाङा जोंनि थाखाय जोबोद माने खस्थ' जानानै दङ। दिनै गोबां सरखार बारलांबाय, गोबां सरखार बारलांसेयावबो नाथाय दिनै बे 1 नं बिजिफोर गामिनि दालांखौ दासिमबो नायस'नाखै। बानायगोन होननानै बुङो खोथा होयो, नाथाय दिनैसिम जेबो गैया। जोङो दा जोबोद खैफोदाव गोलैनानै दङ। नै दा बावैसो जोङो दिनैसो मावनो हालायबाय आरो बेथ' बारा गोबाव जोरा। फैगोन दैज्लांनि सिगांनो बे आरो बायबावलायगोन। आरो बिदिनो रायजो राजाफ्रा बाजोब्बाय। बिराद गोलावथार नै माने माबा जायो खमसे खम बेसेबां जागोन बेयो 50 फुटआनो जायो। दा रायजो राजाफोरनावथ' औवायानो गैला। फारसेथिं जों ककेला दैया औवा बागानखौ लांजोब्बाय, बारि बागान लांजोब्बाय, माइ गायनो फुनोबो हाला। ओरै फारसेथिं दैनि दिगदार, फारसेथिं दालांनि दिगदार, दालांनि थाखाय दिगदार। जोंनि बिजिफोर गामिया माने जोबोद खैफोदाव जानानै दङ नैबे दालांनि थाखायनो। बेनिखायनो जोङो दिनै बे दालां बानायनायनि गेजेरजों रायजो राजा बा सरकारखौ जोङो खावलायनो लुबैदों, अननानै दानि सरकारा नायसनबायनानै जोंनो बे 1 नम्बर बिजिफोर गामियाव सिरस्थायनि थाखाय जुग जुगनि थाखाय मोनसे दालां हमनानै होयोबा जोंनि रायजोआ जोबोद गोजोनगौमोन। बेनिखायनो जोङो नैबे साংबादिक बे जोंनि इउनाइटेड निउसनि गेजेरजों जोङो फोरमायनो लुबैदों, जाहाथे बे दानि थाबाय थानाय सरकारा जोंनो अननानै नैबे मोनसे मोजां मोनसे दालांफोर बानायनानै होयोबा जोंनि रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोनगौमोन। दिनै जोङो बे दालां गैयिनि थाखायनो जोबोद खस्थ' भुगिनानै दङ। जोबथारनायाव आङो बे फैबाय थानाय सरकार बा दानि सरकारखौ माने अननानै जोंनि बे 1 नं बिजिफोर गामियाव मोनसे समायना रमायना मोनसे मोजां दालां होगोन होननानै जोङो आसा खालामनानै आङो दिनै बे जोंनि दुखु दाहाखौ बिजिफोरनि होननानै सुंद'यै फोरमायनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। रायजो जानायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा दानानै गालांदों बे गामिखौ। दिनैसिम बेसेबां सरकार देरहालांखो बेसेबां जेनलांखो दिनै जेबो जोंनि बे दालांखौ सिंसागार लायानाय जायाखै। जोङो गामिनि रायजोफ्रानो श्रमदान होनानै औवा खांलायनानै औवा बायलायनानै बे दालांखौ होनाय जायो।
थांलाय फैलाय स्कुलनि गथ'फोर दैज्लां समफ्राव जोबोर असुबिदायाव गोलैयो फारसेथिं लामायाबो जोंना हाब्रु दैलांबाथाय फारसेथिं खखिला दैयाबो न'खरफ्रामबो लोमजोबो दा बिनिखाय जोङो सरखारखौ दानि सरखारखौ जोङो गोख्रोङै खावलायनाय जायोदि बे दालांखौ जाहाथे नायस'नो जोंनि दालांखौ सरखारनि तरफनिफ्राय होनानै जोंनि श्रमदानखौ आजुरि खालामो बेखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ बुंनानै दोनथ'बाय। दिनैनि बे जोंनि से नं बिजिफुर गामिनि नैबे जिथुनाखि ककिला मराजाननि जोंनि गामि गेजेराव थानाय नैबे औवानि दलंखौ जों बोसोरे बानायनो गोनां जायो बेयाव जोङो बोसोराव खननै बा खनथामखौ जोङो गामिनिफ्राय औवा खाङै खाङै मावनो गोनां जायो दासिमबो सरकारा फैयो थाङो सिगाङावहाय जेरैबायदि कंग्रेस सरकाराबो जोंनि पन्सायत अवासै हाबै गामि गामि हाबनानै सक्ति हिसाबै बुंलाङो जा जोंनि गामिनि मानसियाबो गावबुरा सेक्रेटारि एमएलए एमपिफोरनो एमएलए पन्सायत प्रेसिडेन्टफोरनो आर'नाइ होनानै लेंहरनानै आर'नाइ होनानै सोङोदि आरो सोंनायाव बुङो बिथांमोनहा नोंसिनि दालांखौ एबार इलेक्सन बायबानो मावना होगोन होननानै बुङो नाथाय बै समाव कंग्रेस सरकाराबो बानायना होआखै आरो फैयै दानि गोदान सरकाराबो बै समाव बुंलांदोंमोन नोंसिनि दालांखौ 1 नम्बराव लागोन होननानै नाथाय दासिमबो दिनैनि थारिखावबो माने बेफोर दालांनि बेबस्थाखौ लायाखै आं बिनिखायनो खावलायदों जाहाथे दा सोलिबाय थानाय सरकारानो बा जोंनि एरियानि पन्सायत प्रेसिडेन्ट बिथांमोनहानो थाबैनो नैबेखौ जोंनि एमएलए सारजों रायलायनानै जाहाथे बेफोर खामानिखौ मावो आं बेखौनो आं गामिनि जानानै खावलायनाय थाबाय। दिनै 1 नं बिजिफुरा दिनैसिमबो जोङो रायजो जानायनि खिथेराव बोराय बुरै माखासे थैलांबाय जोंबो थैनो एसे बावला होमबाबो दिनैसिमबो जोंहा गामियाव खुनु सरकारा जोंखौ माने नायसननो फैयाखै फैब्लाबो बिदिनो खारं फैसं गथ'बार साफायना लाङो जायाखै दिनैसिमबो फिन जोङो निउसआव माने रायजोफ्रा नुथों होननानै हरनाय जादों जाहाथे सरकारा एसे नायसननानै जोंखौ अननायनि गेजेरजों दानि बे सोलिबाय थानाय सरकारा जाहाथे जोंनि बे गामिखौ अननायनि गेजेरजों दालांखौ होयो जों बेखौ फिन बुंहरनाय जाबाय आरो दा रायजोफ्रा बयबो आसा खालामगासिनो दङ नैबे दालांनि थाखाय बिराद उसुबिदा जानानै दङ दा बेहाय बिथांमोनाबो नायफैया नङा नायफैदोंमोन खेबनै खेबथाम होमब्लाबो खिन्थु नायसननाय जायाखै दिनैसिमबो जों माने बहुद दुखु खस्थ' दङ निदानफोर जाब्ला जोंहा बिराद प्रब्लेम जायो बेमार आजार लांनो थाखाय बे दालां दै मोनसेनि थाखायनो दा बिराद उसुबिदा गोलैना दं आरोखि जाहाथे सरकारा नायसनथों होननानै जोङो माने निउस लाइभआव होनाय जाबाय।